लोगोफोर दा माने एकदम भिउआनो फैयाखै आं आंनि खामानिखौ माने मावलांबाय थागोन आरो दाबो बारा गोबाव गैलिया मनिटाइजेसन जाखासिगोनानो हेलो गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर सो दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय सो लोगोफोर दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबां मिथिखाबायानो सो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय सो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' नायलांबाय थादो लेट्स गो सो लोगोफोर दिनै आङो माने यूट्यूब मनिटाइजेशननि सायाव फंनैसो खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आरोना मानो होनब्ला रिसेन्टलि दाखालिसो जोंनि लोगोआ माने अल माने यूट्यूबनि क्राइटेरियाफोरखौ माने कमप्लिट खालामबायमोन आरोना नाथाय दिनै बिथांनि चेनेला मनिटाइजेशनाव कमप्लिट जायासै फेल जाबाय बेखौनो नोंथांमोननिसिम माने शेयार खालामनो नागिरबाय आरो नोंथांमोननिसिम माने फंनैसो माबाफोर आपडेट मोनगोन नामा मिथिगोन नामा होननानै बेखौ शेयार खालामनो होनना लाबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो बुजिदो आरो कमेन्ट खालामदो दाबावफोर आरोना लोगोफोर स' लोगोफोर आंनि लोगोआ नै यूट्यूब चेनेला बे आरोना स' बिथांना 1K बारबाय ओमफ्राय वाच टाइमाबो माने कमप्लिट जाबायमोन आरोना स' अब्लाबो बेना मोनसे भुल जाबाय मानो होनब्ला दिनै बिथाङा मालायनि कन्टेन्टफोरखौ बा मालायनि भिडिअखौ बिदिनो गान सान बेबायदि आपल'ड खालामदोंमोन आरोना बियो स' बेयावनो माने बिथाङा रिइउज कन्टेन्ट जाबाय आरोना रिइउज कन्टेन्टनि थाखाय बिथाङा डिमनिटाइजेसन खालामजाबाय स' लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोनाव माने एसे सोंनो लुगैदों आरोना जुदि नोंथांमोना मिन्थियो अब्ला कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय माने आं बहुद यूट्यूबारफोर नुबाय आरोना जेनेबा बिदिनो रिइउज कन्टेन्ट बानायग्राफोर स' बिथांमोननिया माने मनिटाइजेसन कमप्लिट जादोंना जायाखै बेखौथ' आंल' मिथिया अब्लाबो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुदोंब्ला आंनि भिडिअ नायगिरिफोरनि गेजेरावनो जुदि बेबायदि सोरबाफोर दङब्ला अनना खिन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय एपिल खालामनो होबाय ओमफ्राय एपिलबो खालामदोंमोन आरोना एपिल भिडिअ खालामदोंमोन अब्लाबो माने एपिल खालामबाबो बिथाङा माने एक्सेप्ट खालामजायासै आरोना बिदि जाबाय स' लोगोफोर बहुद मानसियानो बेबायदि रिइउज कन्टेन्ट खालामो अब्लाबो दिनै बिथांमोना माने बिदि मनिटाइजेसन जादोंना जायाखै बेखौथ' आं मिथिथला बेनिखायनो जुदि आंनि भिडिअ नायगिरिफोरनि गेजेरावनो सोरबा बेबायदि रिइउज कन्टेन्ट खालामग्रा दङबा आरो बेबायदि मनिटाइजेसन कमप्लिट जादों बा रिइउज कन्टेन्ट खालामनानैब्लाबो बा आर्निं खालामगासिनो दंब्ला अननानै खिन्थाहरलाय आंनो कमेन्टआव स' बिथाङा माने बहुत आपसेट जाना दं आरोना दा लोगोफोर बहुत दुखु नांथाव मानो होनबा बहुत खस्थ' खालामबायमोन आरो बिथाङा ओमफ्राय दा माथो खालामनो बिथाङाथ' होनगासिनो दं माने आं भिडिअखौनो दानजोबनोसै दानजोबनानै गोदान खालामफिनसै बेबायदि बुंगासिनो दं आरोना ओमफ्राय लोगोफोर माथो खालामनो दा रिइउज कन्टेन्ट जाबाथ' उफाय गैला बियो माने मालायनि भिडिअखौ इउज खालामनानै बेबायदि जादों बेबायदि आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदो दाबाव आरोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो अननानै स' लोगोफोर दिनै भिडिअ जास्ट एनै बेखौल' आं नोंथांमोननो शेयार खालामनानै लाबाय आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर दा माने एकदम भिउआनो फैयाखै अब्लाबो माथो खालामदों ना लोगोफोर माने भिउ फैयाबाबो आं आंनि खामानिखौ माने मावलांबाय थागोन आरोना बिदिनो आंनाबो बारा गोबाव गैलिया मनिटाइजेसन जाखासिगोनानो वाच टाइमा एसेल'सो नांसिगौ स' बेनिखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों आरोना हाजासे अनना भिडिअखौ जोबजासिम नायना होदो ओमफ्राय आंनि वाच टाइमखौ कमप्लिट खालामनानै होदो आरो बिदिनो यूट्यूब मनिटाइजेसन जानायाव हेल्प खालामदो आरोना लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय